जोंना बरिया जागोन दे नाइस नोंसोर माबोरै बिगोन दालाय माबोरै बिगोन नोंसोरो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि नैबे यूट्यूब चैनलाव बरायग्रोनो हाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय प्रि बैसागुनि बागै जोङो माने रंजानो थांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाय इन्टारेस्टिं नांगोन आरोना स' आं दा थांनो ओंखारनोसै स' लोगोफोर आं दा ओंखारखांबाय ओमफ्राय ओंखारखांनानै दा थांनोसै आरोना स' नोंथांमोना नायबाय था आङो ओंखारनानै थांनोसै ओमफ्राय लोगोफोरा जोंना गामिनिया लाइब्रेरियाव जमा जाजोबना दङ ओमफ्राय आं दा बिसोरखौ लोगो हमहैनोसै आरोना ओमफ्राय जमा थांनोसै बेनिफ्राय जोङो स' लोगोफोर आं न'निफ्राय ओंखारलांसै जोंना गामिनिफोरा रेडि जाजोबना दङनो ओमफ्राय आंखौसो नेगासिनो आरोना जोंना लोगोफोरा फैबावनो दङ आरोना ओमफ्राय सानैसोआ टेम्प'जों थांग्रोबाय ओमफ्राय जों दायाव माखासे माने बाइकजों थांसिगोन आरोना आरो सालायलायनायानो जि लेट फैयोलै आरो सासेखौ नेलायनोसै नेनानै ओमफ्राय दसे थाना थांसै आरोना जोंना सासेया नै एकदम हिर' ओरैबायदि लेट खालामो नेहोबाय थायो जों दा कुमारघाटा सफैबाय ओमफ्राय लोगोफ्रा मा आर'नाइ ना मा बायनोबो होनदोंमोन ओमफ्राय इसोरखौ नेलायनांसिगोन खोमा आरोना दा उपाय गैया दा ओमफ्राय दा जिहेतु जमा फैबाय नालाय जमा थांसै आरोना जोङो आर'नाइ बायनोसै आरोना जों आर'नाइ खारबो बायग्राफोरानो बोरो जोंना आर'नाइ खिथिलाय 500नि गैया न' आर'नाइया हा 500नि गैया जोंना बिथाङा माबाखौनो आर'नाइखौ जोंना गोसोमसो लालांबाय आरोना बैसागुनिखौनो ओमफ्राय जों दा नेनै होनोसै ओमफ्राय नैबे आर'नाइ गस्ला 700 आं होनथ'लालै नोङा आं होनथ'ला दामखौ बरिया हो मा पसन जाद' रङियाव नागिरबा मोनबावा नोंखौ हो आं बानायनोसो दे जोंना दखाननि आबौ आंनि माबा आर'नाइ गस्लाखौसो पसन जाबाय आरोना ओमफ्राय जों दा डाइरेक्ट प्लेसाव थांनोसै जोङो जिहेतु जायगायाव प्रि बैसागु खुंदो इयाव थांसै आरोना स' फाइनालि जों दा माने जायगायाव सफैबाय आरोना जोंना माने मा सोलिगासिनो थायो बेयाव आंथ' दा जेबो बुंनो हाला ओमफ्राय गारिखौ माथिं दोनखोथाय जों सोनसै आरोना सिङाव गेटआ जोंना इनो ओमफ्राय जोंना इथिंजाय मानसिफोरा एकदम माबा माबि बानायगासिनो जोंना सेंग्राफोरा वाव जोंना एकदम नै मैथा हासिमोना एकदम फाइमना बा देलायबाय था नोंसोरनो ओरैबायदि देलायनो हादों बै मैथाखौथ' बुंलायनाङा बे माबायदि देलायखायो अयनाय खानाय ब्लार बिजिरगासिनो आरोना माने सोर आर'नाइ मोनदों सोर आर'नाइ मोनाखै जोंना फैगोन बोसोराव आबौखौबो खुलुमनो मोनसिगोन आरोना जोङो जोंना मोसाखावरि बिथांमोनखौ ओमफ्राय खुंगा जाबायबा बरिया नांदोंना खुलुम मोनाखै खुलुम नोंसोर माबोरै बिगोन दालाय माबोरै बिगोन नोंसोरो बा गोजा फथा लादो नै बोरखौ बाय गारबो जोंबो दा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गासैखौबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायदों जोंना नैफोर सिख्लाफोरा खालि आरोना न' खालि वाव नाइस मा नांगौ दालाय ओंखाम जाबाय गोथाव नङाबाबो जाबाय र' बेदर थानायखाय जोंना सेंग्राफोरा इसोरनो आरोना ओरैबायदि दल दामग्रा बेयो ओमफ्राय जोंना मेथाइ मा दामोनलायलै जानला मोनला दामजोबो आरोना बेयो सब अल भार्सनखौ दाम रोङो आरोना इयो जोंना बेयाव माने गिदिरखौ खुलुमगासिनो आरोना फंबायफोरा स' जोंना बेयाव ब्र' मोनदों आरोना बिथिंजाय एन्सार लालायलायबाय समान बैसोनिफोरजों माने एकदम जोंना नैबे सासे एक्टर ओरैबायदि नैबे बिगुमै आरोना जोंहानि इयो मा जानाय नोंसोरो मा जादो मा होनो थालिर फस्ला 101टा बिद जानायखौ मा होनो खुंखा जानायसो होनो दा नोंसोरो जेबो रोङा हाबा खालामबाल' जागोन जोंना नै एबार माने दा बैसागु मोसासिगोन आरोना ओमफ्राय टिमा जाहैबाय माबानि बगाजुलिनि नामा
बैसागुनि टिम मोसागासिनो बैसागु मोसागासिनो आरोना बे टिमा जाबाय बगाजुलिनिया मोसागासिनो जों नाइटेजा दामगासिनो आरोना नायगासिनो आरोना जोङो ओमफ्राय ओरैजाय जोंना रन्जन ब्र मोनदों ओमफ्राय इथिं मोसाग्रा नायलायनोसै आरोना गाइसमोन दोंसे मोसानायनिफ्राय मा जायो नायसिगोन ओमफ्राय जोंना मोसानाय जाबावनोबो हानाय जायाबो जानानै ओमफ्राय जायोबाथ' मोसाबावनोसै ओमफ्राय मोसानाय जायाबा एकदम लाब्रा मोसानानै स' इनिफ्राय थांसै आरोना बारा गोलाव खालामला भिडिअखौ गाइस मोननिबार जोंना माबा गेमस्रि ना मा होनोमोनलाय देमस्रि मोसासिगोननो ओमफ्राय जों दा नायलायनोसै आरोना देमस्रि मोसागासिनो आरोना गाइसमोन आरोना इयाव जोंना ओंखामा खननै होदो जाहैबाय ओमफ्राय जों माने नायनो थांनो नागिरदों आरोना नै जोंना बे रनिमा माबाया बे माने सेरेब लोंदों ना ओंखाम खैबार जादों नोङो ओंखामखौ खैबार जादों नोङो ओंखामखौ खैबार जादों भिडिअ खालामदोंना मा मारदों ओंखाम खैबारमोन जोंना सिख्लाफोरा खननै जाग्रा गोजा दे सोरबा लाङोबा खननै खनथाम जाहोनो हाबासो खैबार जाखो नोङो वाव खैबार आयौ नों आंखौ मा होनदोंमोन आइसक्रिम जाहोगोन नोङो आं नोंनो दै लाबोदों आरोना नों मारगोन आं इखो वाव मालाय बेदरा मामोनलाय माबायदि गोलोमदै साइसमोनरा चिरां मा जागोन नोङो आयौ नैबे जाहैबाय आरो माबा अनला ग्रुप ना हा मा जादों नोंसोरो अनला ओंख्रि बा गोथाव ना जालाय खनसे दे जानाय बिथांमोना जा गोथाव जानाय खिथिनो रोंगो आरोना जोंना बरिया जागोन दे नाइस अमा बिमाखौसो जायो नैयो अमा बिमाखौसो बिमा बायदि ओंखाय अमा बिमा जायो वाव नों माखौ जायो बे जाबाय अमा बिमा अनला आयौ बे जाहैबाय जोंना अमा बिमा जाहोग्रा बेयो जाबाय अरबाबो अरखौनो हायो अमा बेदर आयौ इबार बेलेग टिमखौ नायलायनोसै आरोना इसोरखौ नायथारला जों अ नोंसोर आरो मिरामिस टिम नामा अ इथ' मा मिरामिस जानो बापाबो जोंना सिख्लाफोरा मार मोजां जायो खिन्थु एकदम माने लोखि बुस्थु नालाय लोखिखायनो माने सिख्लाफोरा गावसोरबो लोखिनि माबा मोनसे माबाखा नालाय ओंखायनो अननानै मार मोजां जायो ओंखामफोरखौ सिख्लाफोरा नैजि बरा दे स' फाइनालि लोगोफोर माने जोंना दिनै प्रग्रामा जोब्बाय आरोना ओमफ्राय जोबनानै जों दा न'आव थांसै आरोना ओमफ्राय मा मोनजायाबावो नायनोसै चान्स लानोसै मा मोनजायो मा मोनजाया ओमफ्राय बारा गोलाव खालामला आरोना माथो साथो थरायजोब्बाय